आंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा जे आंखौ भैरबकुंड समस्तियाव बिजाथि हिसाबै मैया फर्मेलि फोसावबाय। लोगोसे आंनिया बे फाइनालखा रावबो जिहेतु केन्डिडेट दाबिदार गैखाया, अब्लाबो जोंनि जिथु फर्मेलिटिस बेखौ मैया खालामबाय। आरो बेखायनो गिबियावनो जोंनि BPF राजनिति हान्जानि आफादगिरि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बिथाङा आंनि सायाव मोनसे फोथायनाय दं, बिथांखौ होयोब्ला भैरबकुंड समस्तिखौ जों उदार खालामनो हागोन ओरैनो साननानै बिथाङा आंनो टिकेटखौ फर्मेलि डिक्लेयार खालामबाय। बेखायनो बिथांनिसिम साबायखरखौ आं बावहरदों। आरो आंहाबो मोनसे फोथायनाय दं, गोबां गामि एबा सुबाफोराव आं इतिमধ্যे बेरायबाय। बाहाय रायजो राजानिफ्राय जिखिनि सापर्ट, जिखिनि समर्थन जों मोननो हादों, बाहाय बे एकदम रोखा जों मोनखाबाय जे आङो भैरबकुंड समस्तियाव गोबां भोटाव आं देरहासार जागोन। बिराद माबा मोनसे स्ट्रेटेजि लानांगौ आं बेखौ नुहुराखै। मानो होनब्ला दानि जि MLA डेपुटि चिफ बिथांजों लोगोसे UPPL राजनिति हान्जा बिथांमोना थांनाय बिसायख'थि सिगाङाव रायजो राजानो जिफोर बाथ्राफोर बिथांमोना बुंदोंमोन, खोथा होदोंमोन जे जों अमुक मावगोन थुमुक मावगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन, गोबां प्रतिश्रुति बिथांमोना होदोंमोन। जों नुबाय जे बे बोसोरबायाव बिथांमोना मोनसेबो बाथ्रा लाखिनो हायाखै, मोनसेबो खामानि मावनो हायाखै। दिनैनि तारिखाव बिथांमोना ओरैबायदि बुंनो हाया नैबे लामाखौ जों मावनाय, नैबे दालांखौ जों मावदों ओरै होननानै बिथांमोना बुंनो हानाय खामानि मावाखै। दा बेखायनो रायजो राजाफ्रा इतिमধ্যे बिथांमोननि सायाव मोनसे फोथायनाया, मोनसे बिसासा गैलिया आरो माने बिथांमोना जे मिसलिया नंखाय बाथ्रा बुंनानै बिथांमोना भोट लादोंमोन, बेखौ रायजो राजाफ्रा इतिमধ্যे रोखा जाखाबाय आरो माने। दा बेखायनो एबाराव बिथांमोनखौ फेजेननाया जेबो गोब्राब जानाय नङा। रायजो राजाफ्रा फोथायलानो बिथांमोनखौ, जेबो मावाखै नालाय, जेबो खोथा लाखियाखै नालाय बिथांमोननि सायाव फोथायनाया गैखाला। जायफोरा थांनाय बिसायख'थियाव जोंनिफ्राय गानानै UPPL राजनिति हान्जानो भोट होदोंमोन, बेयाव मोनसे कारन दं। मानो होनब्ला UPPL राजनिति हान्जाया बिसायख'थि सिगाङाव मोनसे गोबां बाथ्राफोर बिथांमोना होदोंमोन, गोबां खामानि मावगोन होनना बुंदोंमोन, मोनसे गिदिर परिबर्तन लाबोगोन होनना बुंदोंमोन। फारसेथिं BTR सुक्तिनि गोबां दफाफोर दंमोन, जेरै जोंहा भैरबकुंडआवनो मोनसे इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन बिसोरो, सेन्ट्रेल इउनिभारसिटि। रौतावाहाय मोनसे एग्रिकालचार इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन बिसोरो, अर्गेनिक इउनिभारसिटि। उदालगुरियावहाय मोनसे NIT जागोन होनना बुंदोंमोन, एडिसनेल नवोदय बिद्यालय लाबोगोन होनना बुंदोंमोन, स्पर्ट्स कमप्लेक्स लाबोगोन होनना बुंदोंमोन। बे 5 बोसोराव बिथांमोना मोनसेबो लाबोनो हायाखैना। रायजो राजाफ्राथ' नुखाजोब्बाय जे बिथांमोना जे नंखाय बुंदोंमोन, बेफोर इतिमধ্যे प्रमान जाबाय। बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायनाय गैलिया। दा मोनसे बिराद परिबर्तन लाबोगोन होनना बुंनायखाय रायजो राजाफ्रा थांनायफोराव बिथांमोननो भोट होदोंमोन। दा बे रायजो राजाफ्रा इतिमধ্যे दुखु मोनखाजोब्बाय, मिथिखाजोब्बाय। आरो गुबुन रायजो राजाफ्रा आरो मोनसे खोथा होदोंमोन बिथांमोना, हा-हु पट्टा होगोन होनना बुंदोंमोन। बिथांमोनाबो बे हा-हुनि पट्टाखौ मोनाखिसै। न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन। महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना 75,000 खरि होगोन होनना बुंदोंमोन, मोनसेबो होनो हायासै बिथांमोना। दा मा लानानै बिथांमोनखौ फोथायबावगोन? दा मोनसे सोङो रायजो राजाफ्रा। दा बेखायनो जोंहा बिसोरनि सायाव खुनु फोथायनाय गैला। गतिके एबाराव बिथांमोननो भोट होला, आगोलनियानो मोजांमोन। हाग्रामा महिलारि आरो रिहन दैमारि थानाय समाव गोबां जौगानाय खामानि बे ओनसोलाव जादों, जेरै लामा जादों, दालां जादों, स्कुल कलेज हस्पिटाल जों बानायनो हादों। दा रायजो राजाफोरखौ नाहरफिनदों जे बिथांमोननि दिनावनो मोजांमोन, रायजो राजाखौ बिथांमोना अनोमोन। सोरबा बिपद आफोदाव गोलैयोब्ला, फरायनो एडमिसननि फैसा बियोब्ला, बेमार आजार जायोब्ला बिथांमोना फैयोमोन, सहाय मोनोमोन। दा बेखौ रायजो राजाफ्रा एसे उपलब्धि खालामफिनदों आरो माने जे जोंहा सिगांनियानो मोजांमोन। बेखायनो एबाराव जोङो बे सिगांनिखौनो जों सरकाराव लाबोफिननांगोन, पावाराव लाबोफिननांगोन ओरै होननानै इतिमধ্যे रायजो राजाफ्रा सिद्धान्त लाखाबाय आरो। दा बे एक्सुवेलि आंनि हारसिंनि सिद्धान्त नङा, जोंनि राजनिति हान्जा BPF राजनिति हान्जा सेन्ट्रेल कमिटियाव जों गोबां बाथ्राफोर सावरायदों जे जोङो जिहेतु BTC ओनसोलनि जौगानाया गासैबो BTCयावनो दंजोबो आरो ना, थाखा फैसा गासैखौबो क्षमता BTCयाव हरखाजोब्बाय। दा बेखायनो जोंनि राजनिति हान्जायाव मोनसे बाथ्रा सावरायनाय, बे माखासे अभिज्ञता गोनां मानसि जोंनि BTC सरकार सालायनायाव गोनांथि दङ।
दा बेखायनो जों माखासे एसे अभिज्ञता गोनां मानसि दानि एमएलए एक्स एमएलए बिथांमोनाबो गेलेनांगौ होननानै मोनसे सिद्धान्त लादों आरो बे सिद्धान्त बायदियैनो आंबो भैरबकुन्द समस्तियाव आंखौबो बुंबाय आंबो बिदिनो सानबाय आंबो मोनसे सुजुगखौ लानो नागिरबाय जे आंथ' 20 बोसोर एमएलए जाबाय आरो 10 बोसोर आं मन्थ्रि हिसाबै गतै आसामाव आसामनि रायजो राजाफोरखौ एसे नायनो थाखाय सहाय खालामनो थाखाय मोनसे खाबुखौ मोनदों एबाराव बिटिसिआव हाबनानै बिटिसि सरकारनि जुगेदि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ माबा मोनसे सहाय खालामनो हायो नामा खामानि मावनो हायो नामा जोंहा बिटिसि रायजो राजानि सायाव बेखौ साननानै आंबो आवगायबोदों निस्सय फैगोन इतिमধ্যे हाग्रामा महिलारि बिथाङा इतिमধ্যे उदालगुरियाव मोनसे पाब्लिक मिटिंआव बुंखाबाय जे एबाराव डिपुटि चिफखौ उदालगुरियाव होनाय जागोन होननानै आंबो आसा खालामदों जिहेतु आङो पार्टिनि मोनसे सासे सिनियर व्यक्ति हिसाबै निस्सय देरहासार जायोब्ला जों सरकार दानो हायोब्ला निस्सय माबा मोनसे मोजां बिबानखौ आं मोनगोन आरो इतिमধ্যे टिकेट मोननायाथ' आखाथांखामोन जेनेबा भैरबकुन्द समस्तियाव जेबो रावबो केन्डिडेट गैखाया आं हारसिंल'खामोन एप्लाइ खालामनाया दा अब्लाबो मैया फर्मेलि नियम बायदियै मैया एनाउन्स खालामबाय आरो मैया एनाउन्स खालामना जेब्ला आं उदालगुरियाव फैयो गोबां मानसि हाजार हाजार मानसि आंखौ बरायदों आरो दिनैबो फुंनिफ्राय दा बावैसिम माने मथा मथि 8:30 9टानिफ्राय बे न'आव रायजो राजाफोर फैदों आंखौ बरायफैदों आरो बेखौनो बुजायो जे रायजो राजाफ्रा जोंखौ मोजां मोनो जोंखौ अनो आरो आंनि थांनाय समफ्राव आंनि खामानि मावनाय बेखौ रायजो राजाफ्रा दाबो बावाखै आरो बेखायनो आंखौ बिजाथि महरै फैनायाव गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफ्रा आंखौ देरहासार खालामथारगोन आरो आं खावलायगोन रायजो राजाफोरखौ अननानै जोंखौ बिथांमोननि बेसेन गोसाफोरखौ होगोन आरो बिटिसि रायजो राजाखौ मदद खालामनो थाखाय बिटिसिआव खामानि मावनो थाखाय जोंखौ सहाय खालामगोन आरो जोंहा बिटिसि ओनसोलाव गोबां खामानि मावनो दंबावो दा बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव थांनाय 17 बोसोराव बिटिसि सुक्ति बायदियै जिखिनि खामानि मावनांगौमोन बिसेसकरि जौगानाय खामानि नोंथांमोना बयबो नुदों बेहाय दाबो निस्सय गोसोआव दं सुक्ति जायै सिगाङाव बिटिसि सरकार जायै सिगाङाव जोंनि ओनसोलफ्रा माबायदिमोन मोनसेबो लामा गैयामोन मोनसेबो दालां गैयामोन मोनसेबो अनुष्ठान प्रतिष्ठानफोर गैयामोन खिन्थु 17 बोसोराव जोङो लामा बानायबाय दालां बानायबाय स्कुल बानायबाय कलेज बानायबाय हस्पिटाल बानायजोब्बाय गामि गामि ओनसोलफ्राव लोंनाय दैफोरखौ होजोब्बाय दा अब्लाबो बिटिसि ओनसोल जौगानाय बेलायाव गोबां मावनो गोनां खामानि दंबावो आरो बिटिसि सुक्ति बायदियै माखासे हयथ' फिसा फिसौ खामानि मावनो गोनां जोंहा थाबावगोन बेफोरखौबो जों निस्सय मावनांगोन आरो जों सरकार दानो हायोब्ला जोङो बे गासै खामानिखौ जोङो सुस्थिर भाबै जोङो मावगोन आरो जोंथ' दिनैनि तारिखाव जिबायदि फिडबेक जों मोनगासिनो दं आं दिनैबो चिराङाव रायज्लायहरदों बिथांमोनाबो बुंदों जोंनिफ्रायथ' बिराद मोजां जोंनिफ्राय जोङो मथा मथि जोंनि मोजां नाम्बार जोंनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामनो हागोन जों आसा खालामनो खमावनो जों 25 जन एमसिएलएखौ जों देरहासार खालामनो हागोन आरो हारसिंनो जोङो सरकार दानो हागोन आरो